Hello everyone, good morning. जोङो नैबेयावहाय मैया थांदोंमोन आरोना बे फुजा जानाय जायगायावहाय मा जायगाथाय आङो जायगानि नामखौबो मोजां मिथिया आरोना बिनि मा जायगा मायाव जानायमोन जेबो मिथिया आरोना जोङो बेखौहाय इन्सटाग्रामाव नुनानैसो ओरैबायदि नागिर थांदों आरोना जों नायनो थाखाय लोगोफोरजों जमा थांदों आरो जोङो माबा नागिरनो इन्सटाग्रामाव नुनायखाय जों इथिं हनै फटक लानो थांगासिनो दं आरोना बै पेन्डेल खाथियावहाय फटक लानो थाखाय जों थाबायलांगासिनो दङ ओरैबायदि भिर मानसिफ्रा आयु जि गरम आरोना इथिं जों फटक लानो थांदों जि भिर आरो नैबे पेन्डेला ओरैबायदि मोजां मोनदों आरोना जों बेखौनो माने ओरैबायदि नायनो लुबैनानै थांखाथारनाय जोङो इन्सटाग्रामाव नुनानै जोङो ओमफ्राय फटक लाखां होरिखां दसे ओमफ्राय मुरथि नायनो होननानै जों सिङाव हाबनो थाखाय फैबाय आरोना इथिं ओरैबायदि भिर आरोना मानसिफ्रानो इमान गरमबो आरोना लोगोफोर जि भिर बे लाइनाव थानो थाखाय मोस्रोम बायदि थाबायनानै थांबाय थानांदों लासैनो आरोना मुरथि साम सहैनो थाखाय 15-20सोआनो बारदोंदां लोगोफोर मोस्रोम बायदि ओरैबायदि लासै थांनांदों नालाय दसे थाथ'लाय दसे थाबायलाय बिदि आरोना ओरैबायदि भिरमोन ना जि गरमबो मोनदों बिथिं मानसि बुरजाना लोगोफोर हां लानो ओरैबायदि खस्थ' मोनदों आंहा होमबाबो नायनो थाखाय जों थांथारबाय आरोना सिंसिम जोङो मुरथिखौ नायना फैथारनोसै होननानै जों थांबाय थादों बैथिं हनै लोगोफोरा सफैबायानो आरो ओमफ्राय आंहा लास्टाव जों साथामना साब्रै लास्टाव आरोना बिस्रा मालाय सानैया सिगां आरोना जेब्लायबो सिगां जाखायो बिस्रा मालाय ओमफ्राय जोंहा लास्ट थाबायनो हाया नालाय ओंखायनो आरो बिसोर सहैग्रोसिगोन आरोना जोंहा लास्ट जालांबाय ओमफ्राय थेवबो मा खालामनो आरो नायथारनो थाखाय जों बे मस्थ'बाबो गरमबाबो थांथारबाय आरोना लासैनो स' नोंथांमोनाबो नुसिगोन आरोना मुरथिखौहाय जा मोजां मोनदों आरोना जोंथ' ओरैबायदि समायना नुखादों आरो जायगाफोरखौ आरो दुर्गा मन्दिरखौबो आरो जोङो बे मोनसेयावल' थाङाखै आरोना फुजायाव मोनथाम मोनब्रैसो गिदिंना फैदों आरोना जोङो बेयावबो नायबोबाय थादों आरोना जेरावनो एसे गिदिर जासारदों बेयावनो हाबबोबाय थादों आरो जोङो बेयाव थांखांनानै आरो बेलतलायाव थांदों आरोना जों लोगोफोर जानायखौनो बेखौ नायखांनानै आरो बेलतलायाव थांलायबाय जोङो ओरैबायदि माने बेयावबो नायदों